गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मोनद' हारनि एसटि दाबिजों फोसावनाय 12 घन्टा आसाम बन्द'खौ मदद होनो राजा लामायाव जाय ओंखारगोन बेखौ हमगोन होनना आसाम पुलिसा गोख्रों हुमखि होदों। मख'नो गोनांदि बे बन्द'खौ बोखांनानै लाफिननो खावलायदों आसाम पुलिस बिफाननिफ्राय। आसाम बन्द' होनानै लामायाव थायसंनायाव ASC/SU नि आफादगिरि महेन बराखौ पुलिसा हमबाय। बेजों लोगोआव 7 सुबुंखौबो पुलिसा हमदों। जोबोद दुखुनांथाव खौरां, सासे बर' बिर जवाननि जिउ खहा। गावनि फिसाजोनि जोनोम सान फालिनो फैनाया गावनि जिउखौसो फोजोबना लानांगौ जाबाय। BSFआव मावनाय बिपुल स्वर्गियारिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला BSF जवान बिपुल स्वर्गियारिया लामा जाब्रबथायाव जिउ खहा जादों। जाथायखौ लाना रुंसारि नखर आरो ओनसोलाव दुखुनि सायख्लुम गोग्लैयो। खुंगा 63 बोसोरारि सालाकाथि गुदि बर' थुनलाइ आफाद गायसनथाय सान आरो 43 बोसोरारि सालाकाथि दख'रा बर' समाजनि गायसनथाय सान हाबाफारि बायदियै दिनै रुंसारि दारेन्द्रनाथ बसुमतारी गोसोखां हाब्लां आरो रुंसारि परमेश्वर ब्रह्म गाहाय सायनासालिखौ बेखेवो फारियै मानगोनां मुर्सि बिरल ब्रह्म आरो मुर्सि बिरन बसुमतारी बिथांमोना। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बलिउड सावथुन मुलुगनि फावखुंगुर ऋतिक रोशना गोदान फायदा सावथुननि थाखाय आसामनि तेजपुराव सान्थ्रिनि थाग्रा थावनायाव सफैदों। मुंदांखा फावखुंगुर बिथांनि आसामाव आगान होफैनायाव बिथांनि अनसायारिफ्रा हाजासे रंजाखांनायखौ नुनो मोन्दों। मेघालय रायजोनि शिलंआव खुंफुंजानाय सेकेन्ड नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स आरो राभा आसं असु गेलेना देरहासार जानानै फैनायखौ बरायदों हिन्दु जुब छात्र परिषद आसाम आरो बिजिआर आनएमप्लयड एस'सिएशना। उसु खेलायाव देरहासार जानानै सिलभार मेडेल मोनबोनो हानाय प्रमद रय आरो राभा हासंनि गवालपारायाव जानानै थांनाय उसु चेम्पियनशिपआव देरहासार जानानै सनानि मेडेल मोनबोनो हानाय थुलु गयारिमोनखौबो दुंब्रुद बरायदों चिरां जिल्ला धालिगावआव। 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 77थि गायसनथाय सान फालिथाय लोगोसे खुंगा 23थि बोसोरारि जथुम्मा सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफाद आरो खुंगा 14थि 2 बोसोरसालिया जथुम्मा सिमेन्ट दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादा जयपुर बर' गुदि फरायसालि 1 नं जयपुर गेवलांगिरा फोथाराव 15-16 साननि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाया दिनैनिफ्राय जागायबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां, बर' इउटुबारखौ जिबौआ अरदों। बावखुंग्रि हाजो गाखोनायाव बे बयसनि जेब होनना बयजोंबो मिथिजानाय बर' इउटुबार आरन केसनखौ जिबौ अरदों। जिबौ अरदों लोगोफोराखौ जिबौ आखायावनो अरदों आं थैसिगोन। आयौ आयौ जिबौ जिबौ अरदों आंखौ आखायाव फानफ्रबजोबदों। केमेरायाव नुदों आं मिथिया बहा थाबोखो। आङो माबासो नायदोंमोन माइसो नायदोंमोन आंजों। आयौ आं थैसिगोन लोगोफोर। दिनैनिफ्राय नोंथांमोना आंखौ थैगोन होननानै सानना लादो। आरन केसना थैसिगोन। मख'नो गोनांदि जोबथा बुब्लियाव इउटुबारा बुंनाय बायदिब्ला जिबौ अरनायजों जेबो रोखोमनि खहा जायासै।